हेलो लोगोफोर, हेलो गाइस, जानोसै दिनै माबा अमा, नैबे अमा लादों, अमाजों ओमफ्राय नैबे जाहैबाय लाव, ओमफ्राय माखासे माने बेखौ लालाबायलायबाय, बेखौ जाखायो, सामब्राम एसे दं, ओमफ्राय नैबे माइसुन्द्रि, बिदिनो जालांसैलाय। तो हेलो, वेलकम बैक गाइस। तो आज का मेरा खाना है ये ड्राई फोर्क है, ड्राई फोर्क, छोटा छोटा पीस, और ये वाटर गार्ड है, और इसको लिया है, और थोड़ा इसको लिया है। तो खाना शुरू करते हैं दोस्तों। अगर आप लोग को अच्छा लगा है तो लाइक सब्सक्राइब करने को नहीं भूलना है दोस्तों। जुदि लोगोफोर नोंसोर आंनि जानायखौ मोजां मोनोबा मालाबा नुफ्लांबायदोंबा लाइक सब्सक्राइब खालामनायखौ बावनो नाङा। होमबा आं गोइं टु इट नाउ, आं जानोसै लोगोफोर, शुरू। Bismillah.
와. Pork ribs.
फिनिश तो बावनो फोजोबनोसै लोगोफोर जानायखौ बिराद जाबाय मोजां मोनोबा लाइक सब्सक्राइब खालामनायखौ मालाबा बावनाङा तो दोस्तों ये खाना फिनिश हो गया अभी और आप लोग को अच्छा लगा है तो लाइक सब्सक्राइब करने को नहीं बोलना है बाय हैव अ नाइस डे